खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर' चिरां रुनिकाटा बुहुरपारनि मुस्लिमा गीता बसुमतारिया गावनि बिसाय आरो उन्दै फिसाज्लाखौ गारनानै गुबुन जायगायाव खारनानै दङ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा बुहुरपार गामिनि थागिबि अर्जुन बसुमतारिनि अनजालि बिसि मुस्लिमा गीता बसुमतारिया न' गारना बहाबा खारखुमानानै दङ। मोनथिनो मोननाय बादिब्ला गीता बसुमतारिया थांनाय 22 जुलाइ खालारखालि बासुगावआव जन्दिसनि मुलि हैनो थाखाय थांनायनिफ्रायनो न' फारसे फैफिनाखैसै। न'खरावथ' जेबो जायाखैमोन, ओमफ्राय बोरै बिदि थांखो आं जेबोखौनो हमनो हायाखै। बियो बुंलांदोंमोन जन्दिस सुहैनो होननानै बासुगावआव सासे लोगोआ कन्टेक्ट खालामनानै लांदों जाहैदों आरसाबारिनिफ्राय। ओमफ्राय बियो आं फन खालामनानै सोंहरदों आरो नों अहाय थांनो होननानै। ओमफ्राय आङो जन्दिस सुनोसो फैदों, आं सानदों बे लननि फैसा बख'नो थांदों नामा बेबायदि सानदों आरोखि आंनि गोसोआव। ओमफ्राय दाना फन बुहरबाय गावनो दसे उनाव 10:30 बायदि टाइमाव जन्दिस जाजाग्राया न'आव गैयानो, दा हस्पिटालावसो दंहैयो, बेखौ हस्पिटालनिफ्राय लाबोबासो आं सुनानै थांसिगोन, आं 2टा 2:30 सौहैसिगोन होननानै बुंहरबाय आरोखि बियो। मुस्लिमा गीता बसुमतारिया जेरावखि थाया मानो गावनि असे फिसाज्ला आरो न'खरखौ सानफिननानै जाहाथे गावनि न'आव फैफिननो थाखाय बिनि फिसाय अर्जुन बसुमतारिया खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। नंगौ नायगिरि नोंथांमोनाबो मुस्लिमा गीता बसुमतारिखौ बबेयावबा नुबाय बायोब्ला नैबे जानबुं नम्बराव नोंथांमोना खौरां हरनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 9365964609। ओमफ्राय दे 2टा 2:30 सौफैबालाय फैदो, थाब फैनो नाजा होनना बुंहरबाय आरोखि आङो। ओमफ्राय बिदिनो नेबाय आङो बल खेला नायनो थांबाय। बिदिनो 2टा 2:30 आं बल खेला नायनो थांबाय आरोखि, खिबाजानि मोनानानैबो सौफैनो हागौ, दा गाव फैथोंसै बे होननानै। ओमफ्राय जेब्लानाखि बल खेलानिफ्राय न' फारसे फैफिनो आङो, न' फारसे फैफिननायाव आङो थिग सौफैदों 6टासो टाइमाव न'आव। ओमफ्राय न'नि लाइटआथ' खोमसिजोब, आया आंना बुरिया न'आव फैयाखै नामा होनबाय आरोखि आङो। माथो बियो 2टा 2:30 सौफैनो होनदोंमोन होनबाय सानबाय आरोखि आं गोसोआव। ओमफ्राय फन बुबाय आङो, फना सुइस अफ, बे सुइस अफआनो सुइस अफ, दिनैसिम सुइस अफ बेबायदि आरोखि। ओमफ्राय बियोदि बुंलांदों स्टिकआव आङो जन्दिस सुनो आङो रुवाथि थानो थांनोसै, ओमफ्राय आंखौ दा नागिरसै, नोंनि लामाया नों थाबायदो, आंनि लामाखौ आं थाबायनोसै होननानै बुंलांबाय आरोखि। न'खराव जेबो उसुबिदा गैया, नांलाय खमलायबो गैखाया आरोखि। थारमानि आंबो बुंहरखाबाय बेखौ, नोङो गोसोबायदि फैफिननो हागोन होननानै सासे मानसिया फेसबुकाव हगारना होदों नालाय, नों गोसोबायदि फैफिन, आं नोंखौ जेबोबो खालामाखै, जेबोबो सानाखै, गामिनि मानसियाबो जेबो सानाखै, नोङो गोसोबायदि फैफिन, मिलायनानै जाफैफिन। आरो फिसालायाबो दिनैसिम सानैबो आं जेसे गोबावसिम थादों ओंखाम जायाल'सिनो, फिसालाफ्राबो जेसेसिम आंजोंनो समान थाफानानै दं, दा 6 दिनसै जों दा ओंखाम ओंख्रि जायो। फिसाफ्राबो बिमा फैयाबानो ओंखामखौ जाया आं बाबा होननानै बुङो। आं बिनि थाखायनो दा अननानै जाहाथे फैफिनो, फिसाफोरनि मोखांखौ नायनानै, जाहाथे आंनि मोखांखौ नायनानै, इसोरनि मोखांखौ नायनानै फैफिनो। जेबो उसुबिदा गैया, नाजावनानै लागोन गोसोबायदि, जायनि फलाव जुलि जानाया जोनोमाव खेबसेल', गोथार जुलि हाबा लादों जों। दा 11 बोसोर रानिं हाबनानै दं। बेबायदि खस्थ'खा, फैसा थाखा लानानै थांजोबबाय, आंहा दा खरसा जानो थाइसेबो गैया, माइरंबो न'खराव थाइसेबो गैया। आं फिसाफोरखौबो एखमबा मालायनाव थाइसे थाइनै बिनानैसो साहा बायदिसिना लोंहोलाबायो आरोखि। आंनाव बेसेबां थाखा दंमोन, आं न'आव दोनोमोन मानि बेगावनो, बे फैसाखौबो दिनै लानानै थांबाय। बे गावनि मोनबैसे डकुमेन्टस दं बेखौबो लानानै थांजोब्बाय। समबाराव थांदों नालाय, दिनै बुधबार, बियो सानथाम जाबायना दिनैजों। आरो जेनेबा गामिनि रायजो राजाफ्रा आंनि हिन्जावखौ नुयोबा लिंनानै लाबोथों, जाहाथे हमनानै लानानै फैथों, आंनिसिम गथायफैथों। आरो आं कन्टेक्ट नाम्बार होखानाय दं, बे कन्टेक्ट नाम्बाराव जेरावखि लोगो मोना बे कन्टेक्ट नाम्बाराव बुनानै आंनो खोन्थाहरनो हागोन आरोखि। बेबायदि गोसोबायदि नाजावगोन आरो। दा बियो बुंलांनाय बायदिबा, स्टिकआव बुंलांनाय बायदिबा, बियो दतमायाव रुवाथि थानो होननानै बुंलांदों नालाय, सिगांनिफ्रायनो बुङोमोन आरोखि बे रुवाथि थानो। ओमफ्राय बिनि सेकेन्ड बाराव बै बङाइगाव रलिं मिलनि अबेबा खोलाहा बेहायबो रायलायखाबाय रुवाथि थानो होननानै बुंदोंमोन आरोखि। बे मोननै जायगा आरोखि, बङाइगाव रलिं मिलनि खोला सानजा आरोखि, ओमफ्राय मोनसे दतमा। आंनि हिन्जावनिसिम आं बेखौनो खावलायहरनो सानो, आंनि हिन्जावा फैफिनथों, आंनि मोखांखौ नायनानै आरो फिसा सानैनि मोखांखौ नायनानै जोङो रुजु रुमु संसारखौ थैजासिम जालांनांगौ। गोसोबायदि फैफिनथों, आङो जेबो दाय दुखुना सानाखै, आङो बेखौ रागबो जोङाखै, गोसोबायदि फैफिन। आरो फैनो लाजिथारोबा आंखौ ससे लामानिफ्राय लेंहरनानै आंखौ लांफै होननानै बुंहरथों, गोसोबायदि आं लायगोन,
फोजोबनानै लाफैगोन आरोखि। चिरां दादगारिनिफ्राय खौरांगिरि प्रमेश्वर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। 4 नं जामदुवार मण्डल बिजेपिनि मावफुं मेल सामलायदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि नबलाङाव क'क्राझार जिल्ला बिजेपिनि बिथोन बादियै 4 नं जामदुवार मण्डल बिजेपिनि मावफुं मेल लानाय जादों। बे मेलाव नुजाफैयो मावफुं सोद्रोमा मुस्रि रेवरेवा नार्जाहारिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि मुस्रि बिबुंथि बरगयारि आरो लेङाइ आफादगिरि मुस्रि विलियाम नार्जारि। रेवरेवा नार्जाहारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मेलनि गासैबो हाबाफारिफोरनि सोमोन्दै गुवारै फोरमायनायजों लोगोसे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांखौ साबायखर बावो। लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांखौबो गोबां जौगानाय खामानि मावनायनि थाखाय साबायखर बावहरो। दिनैहाय जोंनि 4 नम्बर जामदुवार बिजेपिनि मण्डलनि एगजिकिउटिभ मिटिं बेवहाय जोंनि बिजेपिनि जामदुवार मण्डलनि जेसेबां कार्यकर्ताफोर लोगोसे बुथ कमिटि शक्ति केन्द्र गासै मर्चानि दैदेनफोरखौ लानानै बेवहाय मिटिं खालामनाय जादों। ओमफ्राय लकडाउननि थाखाय जोङो प्रत्येक माबानिफ्राय सानै लेंहरनानै खालामदों। बेखायनो एसे मानसिया जेरोखोम जानांगौ बिदि जानो हायाखै। माने लकडाउन बेखौ डिस्टेन्सिं मेनटेन खालामनांगौ जाहैबाय। ओंखायनो दिनै मानसिया जों बे रोखोम लिंनानै खालामदों। दा जों दिनै बेवहाय सावरायनाया जाहैबाय जोंहा थांनाय समफ्राव भारत सरकार आसाम सरकारा मा मावखो जों बेखौ पर्यालोचना खालामदों आरो पर्यालोचना खालामनानै नुदों जे भारत सरकार दिनै जोंनि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथाङा जे खामानि मावदों बेखौ धन्यबादनि पात्र धन्यबाद होनांगोन। मानोना दिनै 7 बोसोराव आगान होबाय बिथाङा जे रोखोम खामानि मावदों आगोलनि बे प्राइम मिनिस्टारफ्रा बिदि मावनायखौ जों नुवाखैमोन। ओंखायनो जों दिनै बे मेलनि गेजेरजों नरेन्द्र मोदी बिथांनो आरो बिथांनि काउन्सिल मिनिस्टारनो धन्यबाद होदों। जाहाथे फैगोन सानफोर साबसिननिफ्राय हामसिन खामानि मावलांनो हायो। गोरिबफोरनि बयनिबो जाथिनि बयबो थाखोनि मानसि खामानि मावनो बेनि थाखाय जोङो बिथांखौ माने एनकारेज मोननो थाखाय जों बिथांनि सायाव धन्यबादनि जों मोनसे रिजलिउसन लादों। आरो लोगोसे जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दिनै थांनाय मास मोनथामाव जे रोखोम खामानि मावदों बेवहाय जों नुबाय आसरित रोखोम खामानि मावगासिनो दं। दिनै A to Z बिथाङा स्टार्ट खालामदों। A to Z गासिबो खामानियाव साक्सेस जादों आरो जों आसा खालामदों बिथांनि जे खामानि मावनाया निस्सय जोंनि आसामाव गासिबो जाथिनि गेजेराव गासिबो थाखोनि मानसिनि गेजेराव प्रभाब गोलैगोन आरो बेजों जों समानैनो थांना थानो हागोन, समानैनो जौगाखांनो हागोन बेखौ जों आसा खालामदों। बेनिखायनो बिथांनि सायावबो जों दिनै धन्यबाद मोनसे माने थांखि लादों। जाहाथे बिथाङा साबसिननिफ्राय हामसिन हाबा मावनो जों बयबो इसोरनाव आर'ज गाबनानै जों बेखौ थांखि लादों। आरो जोंहा बिजेपि जेरै BPF सरि UPPL जों जे एलायन्स मोनसे सरकार दं। बे एलायन्स सरकार जों नुदों दिनै प्रमद बर'आ जेरोखोम दायित्व लानानै खामानि मावदों बेयो धन्यबाद होनांगौ। जों बिथांनि सायाव जोबोद माने बिबान दं। जों बिजेपि हिसाबै जोंनि चिफ मिनिस्टारानो होन बा जों EMफ्रानो होन जोंहा जे दायित्व दं बेनिख्रुइ रासिन बिथांनि खर'आव दायित्व दं। ओंखायनो जों दिनै सावरायलायदों बिथाङा जेरोखोम खस्थ'यै खामानि मावदों जों बेखौ सहाय खालामदों। जों बिजेपिनि जेसेबां सोद्रोमाफोर दं जेसेबां MLAफोर दं EMफोर दं MCL जों सहाय खालामनांगौ जों थांखि लादों। बिथांखौ सहाय खालामनांगोन जाहाथे बिथाङा जोंनि बर' हारिनि समस्याफोर बे समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय दिनै NDFनिफ्राय लानाय एबसुनिफ्राय लानाय गासैखौबो दिनै हाथियार नागारहोनानै जोंनि NDFफोरखौ सुक्ति खालामहोदों। एबसु आन्दलन खालामबाय थायोमोन बेखौ सुक्ति खालामनो दिनै जोंनि गेजेराव सान्थि लाबो। बे सान्थिनि उद्देश्य बे जाहाथे जाफुंसारो जाहाथे जोंनि गेजेराव मोजाङै रंजानाय फैयो जौगाखांनाय फैयो बेखौ आसा खालाम जों खामानि मावदों। दायित्वआ बेहा रासिन जोंनिख्रुइ। ओंखायनो जों दिनै सानदों बिथांखौ जों सहाय खालामनांगोन सहाय खालामलांनांगौ। आरो जों बयबो जोंनि वार्कारफोरखौ जों खावलायदों बिथांमोनाबो सहाय खालामगोन। जोंनि गेजेराव मोननाय मोनैखौ लानानै जाहाथे खुनु जाहाथे बिदि गाज्रि मोननाय जाया जों गोरोबनानै जयैनो खामानि मावलांगोन जों बेखौ दिनै थांखि लादों। सार आसाम आरो मिज'रामनि जे इन्स्टिटिउसनेल बाउन्डारि बेखौ लानानै जानाय घटनानि सायाव मैयाहाय गसाइगाव आमसुआ राजा लामायावहाय आन्दलन खालामदोंमोन बा सोमावसारदोंमोन आरो जे आमसुनि प्रेसिडेन्ट बिथाङा बुंदों जे बेवहाय सोरखारनिबो आखाइ थानो हागौ। नोंथाङा बिनि सायाव माबाफोर फिननाय होगोन नामा? सरखारनि आखाइ माने सरकारा बेवहाय मा आखाइ थानो? सरकाराथ' बुंदों 1 इन्सिबो हा हगारनो हाया, हगारनायबो नङा। थांनाय समफ्राव कंग्रेस सरकार दंमोन गुबुन गुबुन सरकार दं। बे सरकारफ्रा एग्रेसिभ
नङामोन डिफेन्सिभ नङामोन कमप्रमाइजिं एटिटिउडजों बै समनि पुलिस मिलिटारिफ्रा नायनानै थायोमोन जायनि थाखाय इस्साखित भाबै मिज'रामा होन नागालेण्डआ होन बा मेघालयानो जोंनि हाखौ दखल खालामना लाबाय थादोंमोन खिन्थु एइबार जों नुदों जोंनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जे थांखि लाना खामानि मावदों एक बिन्दोबो जों हा हगारना होआ बे एटिटिउडजों दिनै खामानि मावनायाव जोंनि पुलिसफ्रा बेखौ होबथाहैदों जुदिও जोंनि पुलिसफ्रा आखायाव हाथियार दंबाबो जों बिसोर गावाखै मानो जोंनि पुलिसफ्रा गावोब्ला गोबां निज' बे इन'सेन्ट मानसिफ्रा थैगौमोन खिन्थु जोंना हमथानानै थादों दा दिनै बेखौ सोरबा राजनैतिक उद्देश्यगतभाबै बिदि खोथा बुङोब्ला बे नङा नंखाय जोङो दिनै बिथांमोना आन्दलन खालामदों दा बे आन्दलन खालामनाया मा जागोन हजों थांना खालामहैदों होबथाहैदों मिज'फोरखौ होबथाहैदों नंगौ एवारनेस लाबोनांगौ जाहाथे जोंनाव बे रोखोम जाया जोंबो बेवहाय बिजेपि हिसाबै बा इउपिपिएल हिसाबै जों बिटि सरकारा एसे मोनसे डिसिसन लादों बावैनो जोंबो मोनसे बेवहाय मोनसे सेमिनार खालामगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिजों लोगोसे UN एकाडेमि ट्रास्ट जों दायित्व होदों जोंनि मानगोनां बिटिसि चिफ प्रमद बर' बिथांमोना थाबैनो मोनसे मिटिं लेंगोन बेवहाय जों सावरायगोन आरो बे आं खावलायो आं स्ट्रंलि कन्डेम खालामो जे मिज'नि जे एटिटिउड बिथांमोना मानसियानो खम हाया गावसिनि हायाव एसे थानो मानसियानो गैया दिनै मानो जोंनियाव बिसोर एग्रेसन खालामबाय थायो मानो हाबबाय थाफैयो बिसोरनि उद्देश्यआ जाहैबाय जोंनि हायाव माखासे खेथिफोर जायो जेरै गान्जा आफिं बायदिसिना फिसा आबाद खालामो आरो बेजों मा करिडर म्यानमारनिफ्राय गान्जा आफिं माबा बेखौ लाबोनानै जोङो आसामाव बारहोनाय ओजों बहाबा बारहोनाय बे लामाखौ क्लियार खालामनो थाखाय बिसोरखौ खालामो नङाबा गावसिनि जायगायावनो हाया बायब्रुस दं थाथ'नोसो हाया आरो थेवब्लाबो दिनै बारायबाय थादों दा इस्साखित भाबै बै लामाखौ क्लियार खालामनो थाखायनो बिसोरखौ खालामदों आरो ओंखायनो आं कन्डेम खालामो मिज'फोरनि जे एटिटिउड बेनिफ्राय बिसोर गोजानाव थानांगौ आरो जोंना सरकारा स्ट्रं जानांगौ दा जेरोखोम स्ट्रंगारसिन जानांगौ पुलिस मिलिटारि जेसेबां हागौ जों पस्ट खालामना दोननांगौ जाहाथे बे मिज'रामल' नङा नागालेण्डआवबो जाहाथे बिदि जानो हाया जों साबधान जानानै थानाया मोजां आं बेखौ सरकारखौ खावलायदों जाहाथे स्ट्रं भाबै डिल खालामो बेखौ आं खावलायो बेखिनियावनो दानि आसाम आरो मिज'रामनि गेजेराव जानाय कन्स्टिटिउशनेल बाउन्डारिनि सायाव दाङाबाजिनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों मिज'राम रायजोनि पुलिस थागिबि आरो सोरखारखौबो दुखु मोननाय फोरमायहरनायजों लोगोसे गोरायै सोंखारिदों मिज'रामनि थागिबिफोरा गान्जा आरो गुबुन फेग्रा मुवा आसाम फारसे बारहोनो थाखाय आसामनि हायाव दखल खालामनानै लामानि जेंनाखौ फोजोबनानै फालांगि खालामनो बेबायदि सीमायाव दाङाबाजि खालामदों होननानैबो फोरमायथिबावदों बर्तमान आजिर जितु कार्यसूची एक्चुअली ये स्पेशल कार्यसूची নহয় आमार সাংগঠনিক जो कार्यसूची है जो अहम राज्य बिजेपिर जो एग्जिक्यूटिव मिटिं ये हो गल हिसाब से आम जिलाबिलको हो गल जिलाबिलक शेष होवार पाছত एतिया मंडलर एतिया हुई आछे ये 30 तारिखते लास्ट डेट हम आम 30 तारिखले 29 तारिखर भितरते करिब लागे तो गोटेबिलक हे गल तो हे आज जमदुआर जो एटा आमार मंडल है आजिर ये तो यार आम दलियों जिलाक सिस्टेमबिलक आछे किछुमान कथाबिलक दलियों এইবিলাক আলোচনা হৈছে কাৰ্যকৰ্তাসকলৰ মাজত তো আগন্তুক যেটো উপনিৰ্বাচন বাই ইলেকশ্যন এই বাই ইলেকশ্যনৰ বিষয়ে তো আমি এইবাৰ বিজেপি ফালৰ পৰা আমি খুজিম আমি হজৰেও ডিমাণ্ড কৰিম এইটো জিলা পৰ্যায়ত আমি ইউপিপিকো ডিমাণ্ড কৰিম বিজেপি তাতেও আমাৰ কাৰ্য নেতৃবৃন্দকো আমি ডিমাণ্ড কৰিম যাতে কোকৰাঝাৰ জিলাতো আমাৰ কেণ্ডিডেট যোৱাবাৰ দিয়া নাছিলে তো ইয়াতে আমি তিনিওখন সমষ্টিটো দিয়া হৈছিলে ইউপিপিক যিকি নহওক দুৰ্ভাগ্যৰ কাৰণত আমি দুটা সমষ্টিটো জিতিব নোৱাৰিলোঁ এইবাৰ যাতে আমাক বিজেপিক এইটো গোসাইগাঁও এলএচিত খেলিবলৈ দিয়া হয় তাৰ কাৰণে আমি অনুৰোধ জনাম আৰু ডিমাণ্ডো কৰিম অকল বিজেপিকে নহয় ইউপিপিকৰ আমি নেতৃবৃন্দকো আমি এইটো আমাৰ ডিমাণ্ডটো দিম আৰু এইটো আমি ৰেজুলেশ্যনো লোৱা হৈছে জিলা কমিটিটো লোৱা হৈছে মণ্ডল কমিটিবোৰতো লোৱা হৈছে বিজেপিত কেণ্ডিডেট বুলি ক'লে এতিয়া কোনো নিৰ্দিষ্ট এতিয়া নাথাকে এইটো সময়ৰ আলাপ আলোচনাৰ মাধ্যমেদি এইটো ঠিক কৰা হয় এতিয়া আমাৰ দলীয়ভাৱে যিটো চিষ্টেম আছে দলীয় চিষ্টেমটো এনেকুৱা হয় যে আমি এজন বা দুজন ব্যক্তিৰ মাজত এইটো থিৰাং নকৰে এই দলীয়ভাৱে এইটো আলাপ আলোচনা কৰিহে এইটো ফাইনেল কৰি দিয়া হ'ব সময়ত যিটো জনাব আপোনালোকে গম পাব না এইটোতো কেণ্ডিডেট আমি কাক দিম কাকো আমি প্ৰস্তাৱ লোৱা নাই এইটো এতিয়াও এইটো আছে বিজেপিৰ এনেকৈ আপেক্ষিক বহুত আছে যিসকল দাবীদাৰ আছে দাবীদাৰটো নিজৰ
যিটো কিবা কাৰণে টিকেট ল'ব খুজিবৰ কাৰণে বা মোক দিব লাগে চবেই খুজিব পাৰে যিসকল দলীয় কাৰ্যকৰ্তা আছে এইটো স্বাধীনতা চবৰে আছে কিন্তু কাক দিয়া হ'ব সময়ত আমি ফাইনেল কৰিম এইটো এতিয়া সিদ্ধান্ত নলওঁ गसाइगावनिफ्राय फुंखा बरगयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव बाक्सा जिल्लानि बेंगलाव थानाय इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स बरमायाव 2021-22 मायथाइनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दङ बेफोर जाबाय BA BCom BSc MA MCom MSc BEd PhD all stream BA BEd BSc BEd integrated course BA LLB BSc LLB BCom LLB निबो मुं थिसननाय सोलिगासिनो बेनि अनगायैबो CMLT DMLT BMLT MLT DPT BPT D Pharma and B Pharma निबो मुं थिसननाय सोलिगासिनो दङ बेनि अनगायैबो BSc Agriculture BSc Occupational Therapy BSc Medical Radio Diagnosis नि मुं थिसननाय सोलिगासिनो दङ जायफोर गोसो गोनां बिजाथि बिथांमोना थाबैनो स्क्रिनाव नुजानाय जानबुं नाम्बार 9435781237 एबा 7664978570 आव थाबैनो सुलाद ला एबा स्क्रिनाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालाम दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ जों फोजोबनाय जाबाय गोजोन्थों